जुबाय नै नाफामखौ दिनै गावस्राबो हांसो बेदर आं दिनै जागोन सिंखावरिजों अनलाजों सिंखावरिया नै बाहाय दङ सिंखावरि दाखालिनो लायनायमोन आयौ बारजोबगोनसो नामासै थफियावसो देगोन अनलाखौ दिनै माइरङा सुनानै दोनखानायसो जोंना नोरसिं बिलाइ गोरलै गोरलैबो होगोन आङो एसेनो नै नोरसिं बिलाइ रेडि जाबाय नै आंना नोरसिं सिंखावरि अनला देनाया दायो संनांसिगौल' अनला ओंख्रिया मोनबाय नै आंना दुन्दिया बाथोन ओंखाम जानोसै आङो गोथावनो नायदो जा साइज जाखादों अनला ओंख्रिया अनला ओंख्रिजों सुरुबलायनाय जा गोथाव जानोसै आङो ओमफ्रायो बानलु बाथोन एसे बानायनानै लाग्रोगोन बानलु बाथोनजों बिराद गोथाव मोनो आङो दुन्दिया माला न'नि मोनो सानगासिनो बेथ' बायनायसो बोरैबा मोनलायलाङो बायनायखौ जानो न'नि मोनबा दोंसेयानो मोनसे मोननैयानो ओरैबायदि गोथाव मोदोमो दा बुंसै सिंखावरि अनला बानलुआ जि गोजा ayo balba
ओंख्रि लायनानै जाबावगोन आं सबाय बिमा फानसैलाय नै जोंहा हनै दियाबारिनि आबैमोनहा बिदोंनो बेखायनो आबैनो नै खानानै दोनखाबाय दा लांफैगोननो आबैया आधा केजि ना माथाय बेसेबां बे आधा केजि ए बारि हालौनायाव जा बुरजा थास' मोनबाय नै जोंहा थास'खौ माजों जागोनथाय दाउजों ना गोरानजों जानांसिगोन हाग्रानि थास' बिराद गोथाव जायो संनानै जानो रोङोबा हाग्रानि थास'आ खख्लिङाबो बिबार बारहांबाय मोनजासिगोन खख्लिंखौबो बारियाथ' हालौखांबाय मैगंआबो गायखांबाय ओमफ्राय आंहा न' बानायनो नागिरनाया बोरै जाबावगोनथाय थुरियानो खनायावसो दंहैयो बारि गेजेराव गाबखौ मैखुन बेरनो दोनदोंमोन जोंहा मैखुनानो माथो दाबो बेरजेना बेरगोन बायदिखौनो नुवा ना सेवबावनांगौथाय मैखुनानो दाबो मोनजानाया ओमफ्रायो दायो ओंखाम जाखांबाय आङो नै बारियाव दसे मैगं गायनायाव नायफैदों आङो बिमानि मैगं गायनायखौ मारै गायदों बियो अबेयाव आं मैया गैलामोन ना माबानाय टाइमाव मैगं फोनाय टाइमाव खालि बेसर ओमफ्राय दुन्दियाफोर फोनाय टाइमावल' आं दङमोन ओमफ्राय उनावबाथ' आं गैला ओमफ्रायो एकदमबारे बोरैबा खालामजोबनाय बायदिसो मोनखाबाय आङो खामानिखौनो रज'बासो मिन्थिसिगोन नै बेहाय सामब्राम गायदोंमोन जायगायाव एसे सिदोमाखाय माबा गायदोंमोन सामब्राम गायदोंमोन एफा गिदिर हारां हाथां जायगायावखि बेहाय सामब्रामा रज'गोन ना एसे रज'गोन ना रज'आ ओमफ्रायो आंहा देलायखांलायबाय जा मोजां फोथा गुवार थुलायलायदों आं दिनै आलासिनो थास' लांफानो नागिरदों जोंहा बिमाया फिसाजोनो थास' हरनोनो थास' जावखांबाय माने थास' दहाय आं खोन्थादोंमोन ना थास' बेखौ फिसाजोनो हरसैनो बेलाय ओमफ्राय मा हरबावगोन नाफाम दे सोदो दे नाफामा सोदो लायाव जुनसै नाफामखौ बयमैबो हरनो हायाना एफा बुरजा ओंखायनो एसेल' हरगोन लायाव जुबाय नै नाफामखौ जाबाय आङो थांसै दायो ओमफ्रायो नै फैसा 20 थाखा थास'जों नाफामजों लांसै बेखौ मोनबासो लाबोगोन मोनाबा लाबो आं फाथैखौ मोनबासो लाबोगोन टट' दङ लामायाव मोनसे बोरो ड्राइभारालाय बेटारिया दङ ओमफ्राय ड्राइभारा बोरो ए बैलाय फैगौ औ नै टट'जों थांसै टट' मोनखाबाय दिनै लामायावनो टट' लामायावनो मोनखाबा जि मोजां मोनो आङो टट'खौ जि गामिनिफ्रायनो मोनलांबा बबेहाय थांनानै गाखोहैनांगौबाथाय जा सान्दुं गोसाना एकदमबारे मेंजोबो नों फैदों मा बुस्थु बे बाबु मेथाइसो सोर नोंखौ थुखैयाखै बिमाया थुखैयाखै ए नों स्कुलावबो थाङाखै ओमफ्राय नोंखौ मामिया थुखैयाखै नाफाम आबै हरदों नाफाम आं लानोसैलै हरदो गिदिर औ गिदिरथार जिबा मेथाइ हाननायखौ नायदों नै सोर बाया गस्लाया अबे जोङो मोनायाव ए जोंमारदों नै देव ए जोंदों गोजानाव थांसै थाङा दिपमोना हांसो बेदर होफैदों आंबो थास' नाफाम आरि हरदोंमोन ना जोंहाबो आया ओमफ्रायो नै गावस्राबो हांसो बेदर होफैबाय बेसे बुरजा नायगोन आं र' हांसोखौ ओमफ्राय आं जागोन आं जानो लुगैखादोंमोन बेदर दिपमोनहा लाबोनाय जानांगौना जोंनिखौबा जाहैयो बिसोरो ओमफ्रायो ओंखायनो जोंहाबो बिसिनिखौ जानांगौ